जोङो जोंनि थाखाय तामुलपुर ओनसोलनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। जोङो जे थांनाय आसाम बिधान सभानि बिसायख'थियाव आसामनि सासे गोख्रों राजखान्थि दैदेनगिरि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा राजखान्थिनि फोसावदिंनाय मेलाव तामुलपुरखौ मोनसे जिल्ला हिसाबै दाफुंनाय जागोन होननानै बिथाङा खोथा होदोंमोन आरो बे लेखायै दिनै तामुलपुर साब डिभिजनखौ मोनसे जिल्ला महरै बिथांमोना दाफुंनो साखाफारा जाबाय आरो गाबोन 26 जानुवारि सुबुंखान्थि सान बे सानजों बिथांमोना बेवहाय जिल्ला हिसाबै भारतनि फिरफिलाखौ माहारियारि फिरफिलाखौ बिरहोगोन। दा बेनिखायनो जोङो तामुलपुर दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद, दारकुसि दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बाक्सा जिल्लानि माखासे दैदेनगिरिफोर बेवहाय ज' जाफैदों। जों जोबोद गोजोननायजों जोङो रंजादों आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो जोङो स्पेसियेलि बिथांनो साबायखर जासिदों आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथां सारनोबो जोङो साबायखर जासिदों। तामुलपुर दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरो तामुलपुर ओनसोलनि साफ्रोमबो नोगोरारिनि जानानै लोगोसे साबायखर जासिनो सानदों जोङो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङाबो बे थांनाय बिसायख'थियाव फैनानै तामुलपुरखौ जिल्ला हिसाबै बिथाङा दाफुंनायनि थाखाय बिथाङाबो खोथा होलांदोंमोन आरो बे लेखायै दिनै तामुलपुरा मोनसे जिल्ला महरै महर मोनबाय आरो गाबोन 26 जानुवारि भारतनि सुबुंखान्थि सान 73थि सुबुंखान्थि सान फालिनायजों तामुलपुराव माहारियारि फिरफिलाया बेवहाय जिल्ला हिसाबै बिरहोगोन आरो बेवहाय आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्म बिथाङा बेवहाय बाहागो लाफैगोन। जोङो बिथांमोनखौ बरायदों आरो जायफोर राजखान्थि दैदेनगिरिफ्रा माने तामुलपुरखौ जिल्ला हिसाबै दाफुंनो थाखाय बिथांमोना जानजि खाफ्राबाय आरो दाफुंबाय। बेनि थाखाय जोङो तामुलपुर दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद आरो तामुलपुर हालामनि गुबुन गुबुन हारि माहारिनि जानानै जोङो बिथांमोननो साबायखर जासिदों। जोंनिफ्राय गोसो गोरबोजों साबायखर जासिदों मानोना थांनाय समाव जोङो जिल्लानि माखासे मावनो गोनां हाबाफारिफोरखौ मसलपुराव थांनानै मावहैनो गोनां जायोमोन। हान्था मेलानि जोंहा गोबां माने जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जायोमोन आरो दिनै तामुलपुराव जों न'खरावनो बेखौ जिल्ला महरै मोनफुंनानै जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेवहाय जिल्ला बेंगिरि हिसाबै सिमान्त कुमार दास बिथांखौ बेवहाय एपइन्टेड होनाय जाबाय आरो बिथांखौबो जोङो बरायदों। तामुलपुर दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद आरो तामुलपुर ओनसोलनि साफ्रोमबो नोगोरारिनि जानानै बिथांमोननि दैदेननायजों जाहाथे तामुलपुर जिल्लाया गोदान जिल्लाया आसामनि मादावनो बिटिआरनि मादावनो बयनिख्रुइ साबसिन मोनसे जिल्ला महरै जोङो बेखौ दाफुंनो हायो। बेनि थाखाय जोङो बिथांमोननि सायाव आसा फारिदों आरो जोंबो माहारियारि आफाद हिसाबै बिथांमोनजों जिखिनि मदद आरो हेफाजाब नांगौ जों बेखौ होलांबाय थागोन आरो बिथांमोननि सुबुरुन आरो बिथांमोननि एडभाइस लानानै जों फैबाय थानाय समाव माहारियारि आफादफोरा खामानि मावगोन बेखौनो जोङो मिजिंथिदों। गोजोनथाव खौरां! गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससि, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सौफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससि, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।